लोगोफोर जों मिडियायाव मोनसे खौरांखौ नुलायबाय साननैसो सिगां मोनसे नुदोंमोन आरो दा मोनसे निउस नुलायबाय जोङो नब कुमार सरनियाखौ लानानै नब कुमार सरनिया फिन इलेक्शन गेलेनायनि लामायाव जेंना फैफिनबाय बियो नमिनेशन होनो हागोन ना हाया बे बाथ्राया फिन आरो गोनो गोथाव थांफिनबाय माने फार्स्टआवथ' नोंथांमोना खोनादोंमोन सिंगल बेन्चआ मोनसे राय होदोंमोन बे राय बायदियै बिनि जि एसटि सार्टिफिकेट बेयो मा जादोंमोन माने कैंसेल जादोंमोन ना बे कैंसेल जानाया मा फिन बहाल थाफिनदोंमोन आरो जेनेबा बिनि सार्टिफिकेटआ माने इनभैलिड नङा बेबायदि मोनसे सिचुएशन क्रिएट जादोंमोन आरो जायनि जाहोनाव बियो नमिनेशन होनो हानाय मोनसे कन्डिशनाव फैफिनदोंमोन नाथाय फिन बिनि सायाव उल्था आरो पेटिशन फाइल होनगोन ना मा होनगोन केस होफिनदोंमोन आरो सानैसो सुबुङा जायखौ नोंथांमोना मिथिखागौ बिथांमोना फिन बेबायदि खालामफिनदों बिनि उनाव आरोबाव दिनै मा डाबल बेन्चनि मोनसे राय हाई कोर्ट सुप्रिम कोर्ट बेफोराव सिंगल बेन्च डाबल बेन्च माबा बेबायदि थायो आंथ' मिथिया आइनि सोमोन्दै स' बै डाबल बेन्च बेवहाय माखासे मानि थायो बिजिरगिरि नायबिजिरगिरि एडभकेट माबा माबि थागोन नामा उकिल सुकिल आंथ' मिथिया बांद्राय स' बिथांमोना मोनसे राय होदों मा बै जि सिंगल बेन्च जानाय जि रायमोन बे गोरोन्थि That means स्टेट लेभेल स्क्रुटिनि कमिटिया जि बिनि सार्टिफिकेटखौ जि केन्सेल खालामदोंमोन बै केन्सेल खालामनायानो डेट मिन्स इनभेलिडैनो थाफिनसिगोन डेट मिन्स बियो बर' कसारि नङा डेट मिन्स बियो ट्राइबेल नङा बिनिखायनो जों मोनसे बाथ्राखौ आइडिया खालामनो हायो बर्तमानसिम खिन्थु बेबो फाइनाल नङा दे बेबो फाइनाल नङा आरोबाव गोबां हाइकर्टनि माखासे रायनि बाथ्रा दं हाइकर्टआव फाइनाल माबा मोनसे बेबायदि होबासो बा बिनि उनाव सुप्रिम कोर्टआव थांगोन बेबायदि गोबां गोलाव प्रसेस बियो नाथाय बर्तमान स्टेजाव दिनैनि जि राय बे राय हिसाबै बियो बर' कसारि नङा बिनि सार्टिफिकेटआ नकलि फेक बिनिखायनो मा जागोन बिनि कनसिकुवेन्सआ मा जागोन बिनि कनसिकुवेन्स हिसाबै मा जागोन बियो क'क्राझार लकसभा बियाबाव एमपि दारायनो हानाय नङा नमिनेशन जमा होनो हानाय नङा बिथाङा बर्तमानाव बेबायदि आरो बेखौनो जोङो नुबाय थादों खौराङाव जे नब कुमार सरनिया फाइनालि मा इलेक्शन गेलेनो हानाय नंला बेबायदि बुंगासिनो थानायखौ जों नुनो मोन्दों बबेखानि बेयो 100% फाइनाल नङा 100% फाइनाल नङा दाबो मा जागोन बेखौ मिथिया नाथाय मोनसे बाथ्राखौ जों नुहरदों फिन आरो हाइकर्टआबो बेखौनो रायगोन जिहेतु डाबल बेन्च आरो स्टेट लेभेल स्क्रुटिनि कमिटिया बेखौ नङा होनना बुंदों बै हिसाबै जोङो मोननै बिथिंखै नाहरबा मा जागोन हाइकर्टआ जुदि फाइनाल बेनि सायाव जुदि राय होयोबा बेबो बेबायदिनो जानांगौ बेखौ जोङो साननो हायो आरो स' जायखियानो जाया मानो नब कुमार सरनियानि नमिनेशन जमा होनाय तारिखआथ' जोबोर खाथि सफैबाय नमिनेशन होनो हानाय तारिखआ बारनायनि उनाव भेलिड जायोबाबोथ' जानाय नङा बेनिखायनो बर्तमानाव बियो नमिनेशन होनो हानाय नङा बेखौ जों नुहरदों स' नब कुमार सरनियानि इलेक्शन गेलेनायनि जि परिस्थिति जि थासारि जि स्टेटास बेयो जोबोद डाउटफुल गोनो गोथो नाथाय थारैनो बे बाथ्राया जानो हागौ जुदि नब कुमार सरनिया गेलेनो मोनाबा सोरबा गुबुनखौबाबो बे गेलेहोगोन आरो बेखौ जों बुंनो हायो आरो बिनि जायगायाव सोरखौबाबो गेलेहोगोन थारैनो बियो जियानो जाया मानो नब कुमार सरनियानि जि थासारि बियो बुंनो थाङोबा जोंनि माखासे पार्टिफोरनि थाखाय जोबोर मोजां इउपिपिएल बिपिएफ फोरनि थाखाय मोनसे मोजां कन्डिशन नङाबा भटआ गावगौमोन नङा होमबा गावलांगौमोन बिनिखायनो बेयो मोजां कन्डिशन मोजां थासारि बा मोजां राय होनना बुंगोन आरो इउपिपिएल आरो बिपिएफनि थाखाय बा एनडिएनि थाखाय बा कंग्रेसनि थाखाय आरोबाव मोनसे बिथिंखौ नुबोदों जिएसपि दोलोनि साबा दैदेनगिरिफोरा सासे जेनेरेल सेक्रेटारि बाव सेन्ट्रेल कमिटिनि सासे जेनेरेल सेक्रेटारि जिएसआबो मा इउपिपिएल आव जइन जाफैदों बेबायदि जों खौराङाव मिथिनो मोनदों थामहिनबा जिएसपि नि हालोदाबो जोबोर गाज्रि नब कुमार सरनियानि हालोदानो गाज्रि नालाय बिसोरनि दैदेनगिरिफ्राबो लासै लासै जइन जादों आरो गुबुन गुबुन पार्टियाव बेखौ जों नुनो मोनदों आरो नोंथांमोना नुदों सास्निसो एमसिएलआ बावैसो साथाम इउपिपिएल आव आरो साथाम बिजेपि आव आरो कंग्रेसनिबो सासे बिजेपि आव जइन जानायखौ जों नुनो मोनदों आरो बेबादि बिथिंखौ नायोबा माखासे भटआ माइनास जाबाय बिपिएफ नि बेखौ जों बुंनांगोन डेट मिन्स क'क्राझाराव बिपिएफ आ दुरबल जाबाय नामा बेबायदि जोङो बुंनो हायो आरो खिन्थु सोरबा एमसिएलए आ गावनि लाभालाबनि थाखाय सोरजोंबा जइन जाबानो बबेबा पार्टिया दुरबल जागोन बे नङा माने दानि हालोदखौ आं बुंदों आरो बेबायदि हालोदखौ जों मोनसे नुनो मोनदों जियानो जाया मानो नब कुमार सरनियानि जि कन्डिशन स्टेटास बै स्टेटासा दाबो माने बियो इलेक्शन गेलेनो हानाय कन्डिशनाव गैया जों बेखौनो बुंनांगोन नमिनेशन होनाय तारिखआ जोबनायनि उनाव बा जोबनायसिमहालागै जुदि बेबायदि हल्ड कन्डिशनाव थायोबा थारैनो बियो नमिनेशन हानाय नङा आरो गावनि जायगायाव सोरबा गुबुनखौ होनांगोन स' गुबुन केन्डिडेटखौ होयोबाथ' मा जागोन बेखौ समाजसो खिन्थागोन स' नब कुमार सरनिया मा डिसिसन लागोन समाजसो खिन्थासिगोन स' बेयो जोंनि माखासे पार्टिफोरनि थाखाय मोजां दिन होनना बुंनांगोन खारन भट शेयारा मा बिथिं थांगौमोन बे एसेबाबो खमायसिगोन
नब कुमार सरननि अनगायै गुबुन केन्डिडेट होयोबाथ' जायफोर केन्डिडेटखौ जों सिनायानो बैसोरनो रावबो भट होखानाय नङा बे मिथिखानाय बाथ्रा स' नब कुमार सरननि अनगायै जुदि गुबुना जुदि इलेक्सन दारायोबा जिएसपि निफ्राय अब्ला थारैनो जिएसपिआ भट मोनगोनखौ जों आसा खालामनो हाखाथारा स' फ्रेन्ड्स बियो सोरनि थाखाय बेसेबां माइलेज होगोन बेखौथ' समाजसिम खिन्थागोन नोंथांमोना कमेन्ट लिरबानो जाबाय